जागिरोदाव गंसे गारिनि जाब्रबथायाव सानै सुबुंनि जोखोम थांनाय 18 जुन खालारनि फुंबिलि समाव AS26C 6838 नम्बर गोनां गंसे बोलेरो मैक्स पिकआप गारिया जाब्रबथाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला थाइजौजों आबुं जानाय गारिया नगावसिम थांबाय दङमोन। 23 नं राजा लामाजों थांबाय थानाय बोलेरो गारिया जागिरोदाव जाब्रबथाय जाहैयो। जाथायखौ संदाननानै मोनथिनो मोननाय बादिब्ला राजा लामानि गेजेराव थानाय डिवाइडाराव बोलेरो गारिया सौग्रावनानै गाव हारसिंनो बेलथायलाङो। जाउनाव सानै सुबुङा जोखोम जायो। खौरां मोननाय समसिम जोखोम जानाय सानैखौ बबे देहा फाहामसालियाव लांनाय जादों बेखौ जेबो मोनथिनो मोननाय जायाखै। लोगोसे गारियाव थानाय बेसेबां बिबांनि थाइजौआ खहा जादों बेनि सोमोन्दैबो जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों जागिरोडनिफ्राय निरन्जन बर' बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन। खोला काश्मीराव आर्मिनि कनभयखौ IED बेफ्रुनायजों उदखारिया गाग्लोबदों। गंसे आर्मी कनभयखौ थरसे इम्प्रोवाइज्ड एक्सप्लोसिव डिवाइस IED जों खोला काश्मीराव थांनाय 17 जुन खालाराव समबाराव उदखारिफोरा गाग्लोबो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला 44 RR आर्मिफोरनि गारिखौ थांखि खालामनाय जादोंमोन पुलवामानि आरिहाल होननाय गामियाव। मोनथिनो मोननाय बादिब्ला गाग्लोबनायाव गंसे केसफोर गारिया गाज्रि जायो आरो जिउ खहानि बिबाङा बांनायनि आसा दङ। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला गाग्लोबनाया जायो खोला काश्मीरनि आरिहाल दालां सेराव। 44 RR आर्मी हानजानि सा 9 आर्मी जवानफोरा जोखोम जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानायफोरनि सानैखौ जोबोद गाज्रि हालोदाव दङ होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। जोखोम जानायफोरखौ आर्मी हस्पिटाल 12 सेक्टर बालापरा सफियानाव दैथायहरनाय जादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों काश्मीरनिफ्राय बिरेनदाव दैमारि, सुरेन्द्रनाथ बर' आरो मिजिं बिथांमोन। जागिरोदाव गंसे गारिनि जाब्रबथायाव सानै सुबुंनि जोखोम थांनाय 18 जुन खालारनि फुंबिलि समाव AS26C 6838 नम्बर गोनां गंसे बोलेरो मैक्स पिकआप गारिया जाब्रबथाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला थाइजौजों आबुं जानाय गारिया नगावसिम थांबाय दङमोन। 23 नं राजा लामाजों थांबाय थानाय बोलेरो गारिया जागिरोदाव जाब्रबथाय जाहैयो। जाथायखौ संदाननानै मोनथिनो मोननाय बादिब्ला राजा लामानि गेजेराव थानाय डिवाइडाराव बोलेरो गारिया सौग्रावनानै गाव हारसिंनो बेलथायलाङो। जाउनाव सानै सुबुङा जोखोम जायो। खौरां मोननाय समसिम जोखोम जानाय सानैखौ बबे देहा फाहामसालियाव लांनाय जादों बेखौ जेबो मोनथिनो मोननाय जायाखै। लोगोसे गारियाव थानाय बेसेबां बिबांनि थाइजौआ खहा जादों बेनि सोमोन्दैबो जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों जागिरोडनिफ्राय निरन्जन बर' बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन।